धेकियाजुलि दख'रा बर' थुनलाइ आफादनि बे रुफाथि मायथाइनि सावरायमेलनि जे आयदा, बेयो जोबोरै मोनसे गोनां आरो बे आयदानि सायाव सावरायनाया जोङो बयनिबो मेगनखौ गुनु खालामो। जोंनि बिमा बिफा, दिथागिरि, फोरोंगिरि गासिबो सांग्रां जानांगौ, फरायसाफोरखौ सांग्रां जाखानांगौ। आरो सावरायनायनि आयदायानो जाहैबाय आथिखाल थासारि आरो लाइमोनफोर। दा बे बेलायाव आङो बुंदों, आंनि सावरायनांगौखौ आं सावरायदों जे साफ्रोमबो लाइमोनफ्रा सांग्रां जानाया मोजां। जोंनि थांखिनिफ्राय जोङो माबायदि दोरोदो, जों माबायदि बेहेरबारियाव जोङो गाग्रोयो, बेनि माखासे जाहोनखौ आङो बुंदों। गिबियावनो जाहैबाय पियार ग्रुप, गावनि बैसोनि एखे समान माखासे हानजाफोर। बै हानजानि थांखिया मोजां नङाब्ला, बै हानजाया फरायसालियाव थाङाब्ला, बै हानजाया थांखि गैयाब्ला मोजां सासे फरायसाखौ बिसोर गाज्रि लामाथिं लांगोन, डेफिनेटलि लांगोन। बेखायनो सांग्रां जानांगौ। आरो बेनिफ्राय नैथियाव ससियेल मिडिया। जोंनि आखायाव साफ्रोमनियावबो मबाइल फन थाखासै, कम्पिउटार, लेपटप थाखासै। आरो बेयाव जोंहा माखासे मिडिया दङ, जेरै फेसबुक दङ, वाट्सआप दङ। बेफोरनि गेजेरजों गाज्रि गाज्रि मेसेज फैयो। जोंनि थाखाय जोबोरै गोनां बे मबाइल फनाबो गोनां, कम्पिउटार, लेपटप गासिबो गोनां। मानो होनब्ला जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा इउटुबनि गेजेरजों सानखान्थि सोलोंनो हायो, बिगियान सोलोंनो हायो, इंराजिबो सोलोंनो हायो, बिराद गियान मोननो हायो। नाथाय ओरैबायदि मोनसे मिडिया, जाय मिडियायाव दसे समनि गेजेराव पलिउटेड भिडिअ फैयो, पलिउटेड मेसेज फैयो। मोनसे मेसेजआ, मोनसे भिडिअआ सासे फरायसानि साननायखौ डाइभार्ट खालामनो हायो। दा बेखायनो जोङो सांग्रां जानाया मोजां जे जोङो मबाइलजों बाहायजानाङा, मबाइलखौ जों बाहायनांगौसो। आरो फरायसाफ्रा दिनै मबाइलखौ बाहायनो रोङियावनो बिदिनो लामा थाबायनायावबो मबाइल बाहायो, जानायावबो मबाइल बाहायो, उन्दुनायावबो मबाइल नायनानै उन्दुयो, थाबायनायावबो मबाइल नायो। जायनि जाहोनाव गोबां रोखोमनि जेंनाफोर, एक्सिडेन्ट जानाय, मेगन गाज्रि जानाय, उन्दुनो ओंखारै बायदिसिना जेंनाफ्रा जादों। बेनि अनगायै आं बुंबावगोन आइस'लेसन, गावखौ बिमा बिफानिफ्राय जानगाराव दोननाय। बिमा बिफाया जोंखौ जोनोम होयैनि सिगांनिफ्रायनो अनोमोन, जोनोमनि उनावबो जोंखौ अनो। आरो बिमा बिफानि बाथ्राफ्रानो, बोसोनफ्रानो जोंनि मेगनखौ गुदुं खालामदों, जोंखौ गोरों खालामदों। नाथाय माखासे फरायसाफ्रा ओरैबायदि जायो, गावनि बिमानिफ्राय गोजानाव थायो, बिमानिफ्राय गोजानाव थायो। अननाय, मान होनाय, सिबिनाय, फोथायनाय बेफोरखौ दोनालासिनो फरायसाफ्रा आवगायलाङो। आरो बेफोरनि थाखायनो जोंनि फरायसाफ्रा माखासे जेंनाजों भुगिनांगौ जायो। मानो होनब्ला फरायसाफ्रा मोनसे गोरलै सम, बे समाव बारा बुजिया। बेनिखायनो थोंजों लामा थाबायनो, उथ्रिसार जानो बिमा बिफानि बोसोन, फोरोंगिरिनि बोसोन बेखौ खोनासंनांगौ जायो। आरो गुबुन मोनसे जाहोना जाहैबाय इगनरेन्स, माने बेखौ मा होनो, नेवसिनाय, गुबुननि खामानिखौ गुबुन मावगोन होननाय, गुबुननि खामानिखौ समफोर मावगोन होननाय नेवसिनाय। बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखाय जोंनि लाइमोन मानसिफ्रा थांखिनिफ्राय दोरोदो। बेखायनो आङो फरायसाफोरखौ जोङो गावनि थांखिखौ जाफुंसार जाहोनो थाखाय थांखि होनोब्ला जेंनायाव जोङो फकास खालामनाङा, जेंनानि सलुसना मा, बेयावसो जोङो फकास खालामनांगौ। जेरै मासे सिलाया बुहुमनि बेसेबांबा गोजौसिन जायगायाव बिरो आरो गोजौनिफ्रायनो बियो गावनि थांखिखौ गाहायाव नाहरनानै, गावनि थांखियाव बियो फकास खालामनानै गावनि आदारखौ बियो लायो। दा बेनिखायनो जोंनि फरायसाफ्राबो जेंनाखौ गोसो होआलासिनो जेंनानि सलुसना मा, बेयावसो गोसो होनांगौ। दा आरो जोङो मोनसे बाथ्राखौ जों गोसोआव लाबावनांगोन फरायसाफ्रा, जे जोंनि बे बुहुमाव नुजाथिनाय बांग्रिं, दैबाना, सारअन्थाइ बेफोरो पारमानेन्ट नङा, जिगाबो नङा, दसेनो फैगोन, दसेनो थांगोन। जेरै जोंनि समाजाव फैदोंमोन मोनसे कर'ना भाइरास, बेबो फैदोंमोन, बेबो थांबाय। थिग बेबादिनो फरायसाफोरनि जिउआव बा जोंनि जिउआव नुजाथिनाय जेंनाफ्रा बेबायदि पारमानेन्ट नङा, जिगामि नङा। बेनि थाखाय सलुसन मोनसे दङ। फरायसाफोरखौ आङो बुंगोन जे जोंनि समाजाव माखासे साक्सेस जानाय, देरहासार जानाय सुबुंफोर, बिसोरनि जि लाइफ स्टाइल। बेखौ जोङो फल' खालामनांगौ। रन्जित शेखर मुसाहारि बिथाङा जोंनि बर'नि गिबिसिन मेघालयनि गभर्नरमोन आरो बिथाङा सानसे समाव बुंदोंमोन, आइपिएसनि थाखाय बिथाङा एक्सट्रिमलि हार्ड वर्क खालामनानै बिथाङा उथ्रिसार जादों, आइपिएस अफिसार जादों आरो बिथाङा सासे गभर्नर जानो हादोंमोन। थिग बेबादिनो सितेल देबिया जोनोमनिफ्रायनो आखाइ गैयामोन। आखाइ गैयै सासे हिन्जावसाया आथिंजोंनो बोरला गावनानै सनानि मेडेल मोननो हानाय। बिथाङा थोंनै आथिंजोंनो इसोरखौ सिबिदोंमोन, थोंनै आथिंजोंनो बिथाङा लेखा लिरदोंमोन, थोंनै आथिंजों बिथाङा रुथि नादोंमोन। थिग बेबादिनो जोङो देरहासार मानसिफोरनि जि लाइफ स्टाइल, बेखौ जोङो फल' खालामनांगौ। आरो फरायसाफोरखौ आङो बुंगोन जे खेबसे जुदि फेल जायोब्ला बियो जोबथा नङा आरो आनजादाव जुदि नाम्बार खम मोनदोंब्ला बेबो जोबथा नङा। बेनो जोंहा अल्टारनेटिभ दङ। खिन्थु ओरैबायदि नाजाथाबनांगोन, ओरैबायदि फरायनांगोन, फराय, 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 खालि फराय, अब्लानो जों देरहासार जानो हागोन। साबायखर।